गिबियावनो नोंथांमोननि चेनेल नायगिरि गासै रायजो राजासिम आं खुलुमनायखौ आं जासिग्रोदों। दुलाराय बाथौ बुथुम लाइमोन आरो माइनाव आफादा दिनैनि खालारखौ सायख'नानै जोङो अल आसामाव मोनसे टेलेन्ट सार्च जागोनदों बाथौ धोरोमनि रोंगौथि आनजाद बेखौ जों लानाय जादों आरो बेखौ जों अल आसाम गासै 18था जिल्लायाव 18था जायगायाव जोङो बे टेलेन्ट सार्च बे हाबाफारिखौ जों लादों। बे टेलेन्ट सार्च एबा रोंगौथि आनजाद बे लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनि फरायसाफोरा बाथौ धोरोमनि सोमोन्दै जाहाथे गावनि जि रोंगौथि बे रोंगौथिखौ लानो हायो। बाथौ धोरोमा मा, बाथौ धोरोमनि आसार खान्थि, बिनि बाद खान्थि, बाथौ धोरोमनि बायदि बाथौ धोरोमनि गेजेरजों बर' हारिनि जिखिनि बेयावहाय जोंहा मावनो गोनां दं, बाथौ धोरोमनि सायाव जोङो बिजिरनो गोनां दं, बेखौ जोंनि फरायसाफ्रा मिथिनायनि थाखाय जों बाथौ थान्दै बे बिजाबनि गेजेरजों जों माखासे कुइसन जों खालामनानै फरायसाफोरखौ बाथौ धोरोमनि सायाव मोनथिहोनो थाखाय बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। दा आङो केलकुलेसन खालामबाय जे गासै जोंनि बे मोन 18 माबायाव जायगायाव गासै 1361 स्टुडेन्टफ्रा माने बाहागो लादों आरो। मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं। बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि, कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। बिनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन। बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुलाद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।